खुलुमबाय सोरनाफोर आंनि जबान ब्लगटिसनाव थामखौ फिनखे सबारावहाय सय माजियावसो फौमाननाय महरा सोरनाफोर दा मुगा इनफाय ब्लग्सखौफोरा जोबोद मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना है मुसुखुरखौ एसे फोसाबाबा बोरैबा नुथारो आं फोसाबनो बावदों आरोना फोसाबनो माने एसे आखिदेराबा नङाबा ओरै बोखोबायाबा एकदम आलेब्लेलानि बिबायसो आरोना आलेब्लेलानि बिबै ससेयावनो रोजा थाबाबो अरजायामोन खिन्थु ससेयावबो रोजाबो नङा जेबो नङा माने लांदांबो नङा रोजाबो नङा ओरैबादि माने पार्लाराव फुजानो नागिरबाबो मिनिनानैसो थैगोन आरोना पार्लारनि मालिकानो मा सेबाव जानांगौ बेलाय होननानैसो बुङो खानायफोर एसे बोजानो थांबाय होमबालाय आंखौबो मुसुखुरखौ एसे हलाना हरदो होनबाथाय नोंना मा सेबाव जानांगौ बेयोसो होनो माने ओरैबायदि अपमानखा आरोना थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगआव थामजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय लाकिलि जोंनि सिगांनि न'आवहाय गेस होफैदोंमोन बेवहाय आंबो लाखिबाय आरोना माम्पार खालामनानै रायज्लायहैनानैहाय ओमफ्राय ओरैनोथ' ब्लेकआव लायबाथाय 11.5 लायो आं सिगांनि गंसे लायनाया 11.5 लादोंमोन दा सोरनि जायगायाव ब्लेकआव बेसेबां दाम गेसा बेखौथ' आं मिन्थिला बाट बेखौ 11.5 लादों आरोना बेस्राफोर जा मोजां मोनबाय आङो दखानाव लायबा नोङो 11.5बो गारदो रिक्सा भाराबो गारदो महा भेजाल जागौमोन आरोना 100 थाखा लस जागौमोन बेनिफ्राय नै आब'मोनाबो लाखिखाबाय केम्पसोनो आरोना ओमफ्राय ओरैनो दैजों एसे सुनानै बेयावनो दोनथ'दों आरोना आङो बेनिफ्राय नै सनाफोर हारसिंथ' गुगा बोनो दिगदार जायोना ओमफ्राय नैबेबायदि गाफुराव होनानै बोबा बिराद इजि जायो आरोना बोलो नाङा बयबो बिदि टेकनिकखौ बाहायखायो जानो हागौ नाथाय खिन्थु जाय बाहायफेराखैमोन बिदि बाहाया आरोना एकदम इजि ओमफ्राय जेब्लानाखि गेसफोर लाखिनाय थायो अब्लासो टेनसना एसे फ्रि जायो मानो होनबा बेनो इम्परटेन्ट ना गेस जोबबाथाय मालाबा गेस ओरैबायदि समाव जोबो माने ओंखाम संहां ओंख्रि संहां नङा होमबा ओंखायनो दा सान्थिथ'सै आरोना आङो ओमफ्राय नोंथांमोना बर्डार सिनेमाखौ नायनानै माबायदि मोनो आं मोनथिया खिन्थु आं जेब्लानो बे मुभिखौ नायो अब्लानो आंना बड'य खापसेसो मोदै गफ्लाङो खोमा आरोना अट'मेटिक बै जायगायाव आङो जोंनि आर्मि बिदा फंबायफोरखौ दोनहरनानै BSF बिदा फंबायफोरखौ दोनहरनानै माने खर'आनो बारा खामानि होआ आरोना आंना ओंखायनो एकदम बे संडे से आते हेली को कब आओगे ओ मागो बे गानखौदि आं माने इसिबां मोजां मोनो बोरैबा माने गोसोआव नांफाजोबो आरोना जुद्धआथ' जानानै थाङो देशनि थाखाय रक्षा खालामनायनि थाखाय बेसेबां जिउ गोमानांगौ दाथ' नायदो सोनाफोर निउसफ्राव नोंथांमोना नायदोंना नायाखै आरोना थैनाय सहिद जानाय देखायगासिनो दंना अबेबा मणिपुरनि अबेबा बिहारनि निउसफोर नायनानैनो सेल आरोना आङो ओमफ्राय आं बे मुभिजों मिलायनाय मोनो आरोना बैफोरबायदि जुद्ध जायोबा माबायदि हालोद जायो माबायदि मायो बे जायगायाव दोनहरनानै आङो बिदा फंबायफोरखौ नुहरनाय बायदि मोनखाजोबो आरोना ओमफ्राय बाया मोजोमा फिसालानि टिउसन गनानै ओंखारफिननांबावबाय आरोना जोङो एकदम बाजार फारसे मैया बे फिसालानि टाइमार ओमफ्राय मा होनो बेखौ खाथा आरि बायनायावहाय मा जाखो माखो दै फ्लाक्सानो थाबोदों आरोना जोंना दा दों बेखौनो लायनांसिगोन न'आव सफैग्राथ' मिन्थिदोंमोन फ्लाक्सखौ लाबोफानो रोङाखै खिन्थु मोनाखाबाय नालाय थांफिनासै आरो दिनैबो सानफा थोलो थाङालासिनो थाबाय आरोना जै थाबाय बिदिनो आंना गोदोयो थ' दा जों लिलाला ओंखारदों फैदो फै थाब फैदो मामा फैदो गेटा खेवदो आबा दे बे बावनाय बेमारा आंना बिराद गाज्रि आरोना मानसिफ्रा सानगोन भिडिअ गोमानानै बावदों खिन्थु सिगाङावनो भिडिअ बानायनायमोन बिनि उनाव बहुद गोबाव दखानावनो खुसुर खासार माबा माबि लाबावदों बेयावसो आं ओरैनो बावदों आरोना भिडिअजों जेबो लोब्बा गैया बावनायजों थैनायजों समानसो आंना मानसि दावराव आयौ थ' सुप लायग्रोनोसै एसे बार जाथावथावबो सानसे माने न' सिङाव हाबनानै थाबाय दखानानो बावदों आरोना ओरैनो मिसा आगोमानो जेरै दं एरैनो दंसै आरो दे गाखोफिनदो जेबो नांला जेबो गैला बारा गोबाव थाथ'बानो गन्दगलसो जोंनाव आयदै सफैफिनबायबो आरोना जोङो बेनिफ्रायहाय मा होनना बुंनो मिसा ओरैनो 25 थाखा गारनानै फैबाय आरोना फिसाला 10 थाखा फिसाजो 15 थाखा 10 थाखानि बुस्थु आरो चक्लेट मिल्क एन्ड नाटबो थाइबानि लाबोलायनाय आरोना थ' मिसा बावबोनानै 25 थाखा गारना फैबाय नङाबा आंहा 25 थाखाया सेभ जालायसिगौमोन खम जारला बयबो मिथिखासै ना जोलैफोरखौ लानानै ओंखारनाय लोगो लोगो जाग्रा आदाराव गारखानांगौ होननानैहाय थ' बेनो अबस्था आंनाबो आरो आंबो जायोमोनबाथ' आंबो फुथुमबावसिगौमोन पटेट' चिप्स माबा चिप्स 10 थाखानि साइर'ब्राव एसे ग्रिन टि लोंनानै लानोसै आङो ओरैबायदि अबस्था
हानाय नंला बायदि मोनबाय आरोना आङो नानियाबो दाबो गाइखेरबो गाराखै दा बेबो दिगदार खालामबाय थायो बिमाखौहाय मालायफ्रा उदै उला सेमखांनायनि उनावसो खिथायो आंहा दानिफ्रायनो एकदम फोरमायना लाबाय थायो आरोना मानो होनबा आंनि हालाद आंनि अबस्था थासारिखौसो शेयार खालामो नालाय नोंथांमोनजोंहाय आयै बुजि बिथाङाथ' मा होनहरखो नांथ'वालै दानो खालामथ'नाङा नानिया माने बिमानि जानाय गारबा खालामबाय था दा खालामथ'नांला होननानै बुंदों आरोना खिन्थु जिखियानो जादोला ओमफ्राय आं जोबोद रागा जोंनानै दङ आब' मिराबती थास' आथिंजों अमा बेदर अ माग' थानोलखौ नुनानै खुदै गखानाय आरो सोरबा बिमामोन आं सहायनो हाला माने बिदि खालामबाय थायो आब' मिराबती नों हामादे बिदि खालामनो आंखौ नोंनि जानाय गोथाव ओमफ्राय बेबायदि रद' जा खुदै गलायबाय आरोना आङो एकदम खुदै गमारथारदों आसलि खुदै गनाया नैबेखौसो बुङो मानसिफ्रा ओरैनो खुदै गलायदों होनना रायलायनायावहाय आसलि खुदै गनायखौ आं दिनै मिन्थिदों गलायदों आरोना माने सालायाव स्रा खुदै फैदों आरो अमा बेदर जानायखौ होननानै थासोमथारनो नाजानोसै आंबो र' ग्रीन टीफोरनि स्वादखौबो आं मोजां मोनथारा नामावसो लोंबाय थायो आरोना लामायावसो लोंफ्लाबाय थायो बेनिफ्राय गुदुंथार आरो आबौ आगैमोननि कमेन्ट मोनदों आङो अजन खमायनोबा गाइखेरखौ लोंनाङा आगै बा सिनिखौ लोंनाङा आबौ होननानैहाय नंमारगौ सिनियाथ' डेन्जार बुस्थुखा बेखौथ' मा होनना बुंबावनो दोनथ'बाय आङो ओमफ्राय गाइखेरखौथ' लोंखायामोन ओमफ्राय सा आरोना सानि फाग्लिमोन आंथ' ब्लग बानायबानो साखौ एसे सा लोंनायखौ देखायफाबाय थायोमोन दा बे बुस्थुखौ गारनायखौनो ओरैबायदि माबा मोनसे गिदिर बुस्थु माने दोनथ'नांनाय बायदि मोनथारबाय आरोना र' नायनोसै खयदिन दोनथ'यो थाइबें ससेखौनो हाख्लानानै जाबाय आं दाख्लै आबैनिफ्राय लाबोनाया हाय आङो बारा थाइबेंफोरखौ माने बेसेबां जानो ससेफोर एसे जाबानो बोरैबा मोनो जबरदस्तिसो जायो आरोना उदैया उखैनाय मोनो नालाय बेनिफ्रायहाय दाखालै सानैसो आगैमोनाहाय सोंहरदोंमोन आंनावहाय आब' गुमैनो बुस्थुखौ बोरै हरफागोन होननानैहाय आं बे आइमोननिफ्राय एसे गय आरि लाबोदोंमोन ना बे बुस्थुफोरखौहाय ओमफ्राय मा होनो गावनि लोगो थांगोननो आगैमोन गावनि लोगोनो हरफानो थिनदों आरोना फाला बदल बिसिना बिदिनो खिन्थु गावनि लोगोआबो एकदम बिराद बिदिं पत्र जागोन जाहैदों ट्रान्सफार थांनायसो बारा बुस्थुआ हरफानो हानाय नङा गाव जेखौ बिहरदों एसे हरफानोसै आरोना आङो बेनिफ्रायहाय मा होनो गाहाबो दाख्लै सासे लोगोनिखौ लांफादों बिजनिनि सासे आदानिमोन आरोना बै मालाबा ब्लग्सआव आख्रट गावहाबो बेनो आख्रट हरफादोंमोन बे बिजनियाव दंहैयोमोन आङो बे आदानिफ्राय आरो बे आदामोनहाबो बाजैया क'क्राझाराव फैदों ओमफ्राय बेयाव हरफाबाय आरोना माखासे जुथा मा दंमोनथाय जों खेवनानै नायाखै मालायनि बुस्थु पेकिं खालामनायखौ बोरै खेवनानै नायनो हरफादों आरोना थ' बिसिना फाला बदल सोलियो चान्स मोनोबा हरफालायनाय लाबफालायनाय आरोना थ' हरफागोन बेनोबो बेबो जोंनाव थांगोन नालाय लोगोआ ओमफ्राय क'क्राझारनिनो जाहैदों हरफागोन आंबो सिनाया लोगो हमनानै हरफानोसै आरोना जेदिना थाङो इदिना बेनिफ्रायहाय आं दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जेबोनो आङो देखायनो हायाखिसै खालि एसे बेखौनो शेयार खालामबाय आरोना रायलायनायजोंनो नोंथांमोनजों एसे थब्राखौ देखायफैबाय भिडिअ खालामग्रा मानसि नालाय मोनसे भिडिअ गुसुंबाबो खालामनो मोनाबा सान्थि मोना नायनो मोजां मोनलागि दामोन एसे बाथ्राफोरखौ शेयार खालामनो मोजां मोनो बेखिनि आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो दंबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच फिसालाजों एसे बहायनोसै आङो